खुलुमबाय अनदायग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै बे समाव जोंनि उदालगुरि कैथलिक टाउन मन्दिरनि जाय मानगोनां जोंनि गेजेराव सार जाय जोंनि गेजेराव हेड काटेकिस्ट एबा जोंनि उदालगुरि टाउन मन्दिरनि गाहाय लावखार बिथांनि खाथियाव आं दिनै गसंनो मोननायजों लोगोसे इसोरखौ हामबाय होदों। दिनै आं बिथांनि खाथियाव मा थांखिखौ लानानै गसंदों बिनि गुबै थांखिखौ नोंथांमोना बिनि खुगानिफ्राय मिथिनो मोनगोन। मानोना दिनै बे क्रिसमास एबा जिसुनि सारिजानायनि समखौ लानानै दिनै जोंनि बे जायगायाव गोबांथार सुबुं जोंनि गासै आइ आफा बिदा फंबायफ्रा मोनसे अननायनि हांखोनि गेजेरजों जानायनि हांखोनि गेजेरजों दिनै नोंथांमोननिसिम फोरबो जिसु ख्रिस्टनि सारिजानायनि समखौ लाना आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय गोसो लानानै सिगाङावनो बिथांखौ आङो मानगोनां सारखौ आङो गोजोननायखौ लाग्रोबाय। गोजोन्थों। बे समाव आङो जोंनि जाय उदालगुरि टाउन कैथलिक मन्दिरनि मानगोनां गाहाय लावखार एबा जोंनि हेड काटेकिस्ट बिथांखौ बरायनायजों लोगोसे बे सेनेजों बरायनायजों लोगोसे दिनै बिथांनाव आङो माखासे सोंनो सानदों। दिनै नोंथाङा जोंनि बे गोरलै गथ' जिसु सारिजानायनि बे गेदेरथार थांखि आरो बोखांनायनि जाय फोरबोनि अननायखौ जोंनि गेजेराव जाय फोरबोआ जोंनो होबाय बिनि सोमोन्दै माबा बुंनो सानो नामा अननानै दे। सिगां बयबो ख्रिस्ट' सिबियारिफोर साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो फोरबो जिसुनि मुङैहाय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै 27 तारिख डिसेम्बर आरो जोंनि उदालगुरि पारिसनि सिङाव थानाय जाय टाउन मण्डलिनि जानानैहाय दिनै जोङो बावहाय मोनसे गेदेर हाबाफारि लादों। दा बिनि सिगांनो आङो बुंथिनो सानबाय जाहा बिथाङा आंखौ सोंनाय बायदि जे जिसु ख्रिस्ट'नि सारिजानायनि सोमोन्दै फंनैसो बुंनो होनायलाय आं बेखौनो बुंनो सानबाय जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गेजेराव मानसि महरै सारि जाफैदों आरो बियो सारि जानायनि गेजेरजों मानसि महरखौ लानानै बियो जि बिफा इसोरनि बोसोन बायदि जोंनि मानसि हारिनि पापखौहाय सुस्रांगारनो थाखायहाय बियो जोनोम जाफैदों आरो बे जोनोम जानायनि गेजेरजोंनो जोङो जिउआव गोजोननायखौ मोनदों। लोगोसे बियो जि गावनि जिउखौ दान होनानै जोंनि पापफोरखौबो सुस्रांलांबाय बेवहायबो जोङो जिउआव गोजोननायखौ मोनदों। बेखौनो सोमोन्दो लाखिनानै जों साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारिफ्रा जोङो ख्रिस्टमास बोथोरखौ जिसुनि जोनोम दिन हिसाबै जोङो दा फालियो। बेवहाय जोंहा रंजानाय दं आरो बे रंजानाया जों साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारिफोरनि थाखायल' नङा। बेवहाय जोंहा जोंनि उदालगुरि जिल्ला गासैबो आसामनि जिल्लाफोरजों लोगोसे भारत हादरनि आरो गुबुन हादरफोरनि गासैबो ख्रिस्ट' सिबियारिफ्रा बे अननायनि हांखोखौ साफ्रोमनोबो दिन्थिनो थाखायहाय जों जिसु सारिजानायनि दिनखौहाय जों रंजानायजों फालियो आरो बेखौ जोङो बयबो गुबुन धोरोमारिफोरनोबो बे अननायखौ दिन्थिनो थाखायहाय जों बेखौ फालियो। दा बेवखायनो दिनै जोंनि टाउन मण्डलियाबो जुदिअ साननै बारलांबाय थेवबो जोङो 27 तारिख डिसेम्बरावबो जोङो जोंनि टाउन मण्डलियाहाय बेयाव उदालगुरि पारिसनि जि कम्पाउन्ड बेवहायनो जों ज' जानानैहाय गावनि गेजेराव अनज्लायनायखौ दिन्थिनो थाखाय जोंनि खौसेथिखौ दिन्थिनो थाखाय जोंनि फोथायनाय जोंनि सिबिनायखौ दिन्थिनो थाखायहाय जोङो दिनैहाय फोरबो जिसु सारि जानायनि मुङैहाय मोनसे प्रेम भज लादों। बे प्रेम भज हाबाफारिखौ लानायनि गेजेरजोंनो दिनैहाय नोंथांमोना आंनि उनथिं नुदों जे गासैबो जोंनि टाउन मण्डलिनि ख्रिस्ट' सिबियारिफ्रा मोजोमसे अननायनि हांखोखौ नाजावदों गावनि देहाखौ गोजोन होनो थाखायहाय बे प्रेम भजनि गेजेरजोंनो जोंनि खौसेथिखौ दिन्थिनो थाखायहाय बिथांमोनहा बाव ज' जाफैदों आरो जोंखौ मदद होफैदों। बेबायदिनो जोङो ख्रिस्ट' सिबियारि जानानै जोङो ख्रिस्ट' सिबियारिफोरनोल' जों अननायखौ दिन्थियाखै, जोङो जिसु ख्रिस्ट' सारि जानायनि हांखोखौ गासै गुबुन धोरोमारिफोरनोबो दिन्थिनो थाखायहाय बिथांमोनखौबो जोङो जों अनदों बा अनबोदों आरो अनबाय थागोन बे हांखोखौ दिन्थिनो थाखायनो जोङो बे ख्रिस्टमासखौ जों पालन खालामनाय जायो। बेवखायनो जोङो आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव जोङो आफा इसोरनाव आर'ज गाबबाय जाहाथे बेबायदि ख्रिस्टमास फालिनाया अराय सम थांनानै थागोन। जों खृष्टानफोरनि गेजेरावल' नङा गासै गुबुन धोरोमारिफ्राबो बे
हाबाफारियाव बा बे बोथोराव जाहाथे रंजाफानायजों गाव गावनि धोरोमावनो थानानै रंजाथों, जों मोजाङैनो फालिनो मोनथों, जोङो जोंनि भारत हादरखौ खौसेथियाव लाखिनानैहाय गाव गावबागाव धोरोमाव मोजाङै नांथाबनानै मोजां समाज सिबियारि जानो हानायनि जोंनि भारत हादरखौ जौगानायाव खौसेयै आवगायलांनो हानाय बायदि बेखौनो थांखि बोनानै जों इसोरनियाव आर'ज गाबदों आरो बे हांखोखौनो दिनै जों दिन्थिफुंदों। बेनिखायनो आं जोंनि दैदेनगिरि आंनि खाथियाव गसंनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय बिथांनिसिम बे हाबाफारिखौ गावनि चेनेलनि गेजेरजों दिन्थिफुंनायनि थाखाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावदों। जोबोद रंजानाय, जोबोद गोजोननाय। दिनै मानगोनां जोंनि उदालगुरि टाउन काटलिक मण्डलि एबा जोंनि सेक्रेट हार्ट पारिसनि सिङाव थानाय जेरै जोंनि बे उदालगुरि टाउन काटलिक मण्डलिनि मानगोनां गाहाय फालकआ गोबांथार भेलु गोनां एबा बेसेन गोनां फोरबो जिसु खृष्टनि सारिजानायनि गुबै ओंथिया मा बिनि सोमोन्दै जोंनो सुंद'यैब्लाबो बिथांमोना जोंनो बे अनलायनायनि मोनसे फ्रेम भइस एबा हांखोनि गेजेरजों जेरै बे जानायनि गेजेरजों जिउनि जानायनि बोसोनखौ बिथाङा होबाय। मोदोमनि जानायखौ जों अनलायनाय जादों, नाथाय जिउनि जानाया देरसिन। आरो बिथाङा दिनै जोंनि बे सारा बुहुमनि, सारा भारतनि, आसामनि, जोंनि बे उदालगुरिनिल' नङा हादरमानियाव गासैनिबो अनलायनाय खौसेथिखौ लानानै दिनै जोंनो मोजांथार बिबुंथि होनाय गेजेरजों जोंखौ माबायदि जिउआव नांथाना थानो थिनदों बिथांनि थाखाय आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामबायबाय। बिथांनि मोजांथार जोंखौ सुबुरुनथाइ होनायनि थाखाय खेबसेबाव आङो बे चेनेलनि गेजेरजों बिथांखौ हामबाय होननानै बे समावनो आंनि बे बिबुंथिखौ बाहाय फोजोबदे। गोजोन्थों, हामबायसै।